बेरगावनि बे हायर सेकेन्डारिनि गेलेग्रा फोथाराव दुलाराय बर' फरायसा आफादजों बानजायजानाय हौवासाफोरनि 13 बोसोर बैसोनि जे गाहायनि जोलुर बादायलायनाय आरो हिनजावसाफोरनि 15 बोसोर बैसोनि गाहायनि गेलेगिरिफोरनि बादायलायनाय दा बियो बि जननि थाखाय दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव गासै माखासे जिल्लाखौ लाफानानै बेवहाय जागायबाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बे बड'फानि गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिजों बेयो ब्रैथि खेबनि थाखाय हौवासाफोरनि आरो नैथि खेबनि थाखाय हिनजावसाफोरनि दिनै बेवहाय जागायगोन आरो बेजों जोङो इयुन जे बर' माहारिनिफ्राय गेलेगिरिजों लोगोसे जोंनि लाइमोन जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोरखौ थुलुंगा होनायनि जे मोनसे गेलेनायनि बुब्लियाव हिनजावसा हौवासा गेलेनायाव फुटबलजों लोगोसे गुबुन गुबुन गेलेनायखौ लाफानानै आरो दिनै जाय गेलेगिरि बिथांमोनहा दिनैहाय जोङो मिथियो जे जोंनि गोबां फरायसा बिथांमोनहा बेबादि मोनसे खाबुखौ मोननायनि उनाव जोंनि बड'फा एफसिनि गेजेरजों एबसुनि जे फुटबल क्लाब मोनसे बड'फानि मुङै जोङो दङ बेवहाय जोङो मोनसे बिथांमोननि रोंगौथिखौ लानानै दिनै मोनसे जाफुंसारनायखौ जों मोननो हादों मानोना आसाम लेभेलाव बिथांमोना रानार्स आप जादों आरो बिनि उनाव दा नेशनेल लेभेलाव बिथांमोना बड'फा एफसिया नेशनेल लिगआव गेलेनो थाखाय सेलेक्ट जाबाय आरो बेखायनो जों मिजिंथियो जे जोंनि गासै जिल्ला एबसुनि बाहागो लानायजों आरो फरायसाफोरखौ आन्डार 13 आरो हिनजावसाफोरखौ मदद होनायाव जोङो जाफुंसारगोन आरो बियो मोनसे बर'नि माहारियारि बाद लोगोसे जोङो गेरेमसा बर' माहारि दानायाव गेलेनायनि गेजेरजों गावनि हारिनि सिनायथि आरो गनायथिखौ दिन्थिलांनो थाखाय दिनै जोंहा गोबां गेलेगिरि बिथांमोनहा हारिखौ मान सन्मान दिनैहाय गेदेरथार माखासे नेशनेल लेभेल इन्टारनेशनेल लेभेलनि गेलेनायनि बुब्लियाव बिथांमोना दिनै दिन्थिफुंनो हादों आरो बेजोंनो जोङो इयुन जेनेरेसनाबो जाहाथे बे थुलुंगानायखौ मोनगोन होननानै जों मिजिंथिदों लोगोसेयै जोंहा आरोबाव गुबै माखासेया जे सोलोंथाइजों लोगोसे जोङो गुन गोनां बेबादि गुबुन गुबुन आदब खायदा सोलोंनांगौ आरो बेवहाय दिनैनि जुगाव गेलेनायजों लोगोसे जोङो गुबुन समाज बेरेखा खान्थिखौ फरायसाफोरखौ एरायहोनो थाखाय जोङो नाजादों मानोना दा गोबां फरायसाफ्रा ड्राग्स जौ जुवा आरो बायदिसिना थासारियाव बिथांमोना गाव गावनि रोंगौथिनि जि मोनसे गियान आरजिनांगौनि बुब्लिखौ बिथांमोना बेफोर गुबुंले थासारियाव थांसननानै आन्दायो दा बेखायनो जोङो बेजों मोनसे समाजाव जाहाथे जोंनि दिथागिरि समाज सिबियारि बयबो समाजनि मोजां मोनग्रा सुबुं बिथांमोनहा दिनैनि बे गेलेनायजों आरो जोंनि बर' माहारिनि गेजेराव अराय दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बे थांखियारि नोजोरजों गेदेरथार समाज दाफ्रामनायनि थांखिजों बड'फानि गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिजों गेरेमसा बर' माहारि दानायाव गेलेनाया मोनसे बाहागो जालांगोन आरो मोसानाय मुसुरनायाबो अराय एबसुनि प्लेटफर्माव बेयो मोनसे बाहागो दा बेजों जोङो दिनै हारि दाफ्रामनाय खामानिखौ मावलांनो नाजादों जोङो जोंनि जे फाइनाल बादायलायनाय जागोन बियो 5 अक्ट'आव जोंनिया माने चिराङावहाय हौवासाफोरनि थाखाय बेवहाय 5 अक्ट'खालि बे फाइनाल बादायलायनाय दङ आरो 6 अक्ट'आवहाय जों उदालगुरियाव बेवहाय हिनजावसाफोरनि थाखाय जि फाइनाल बादायलायनाय बेयो बेवहाय जागोन आरो बेबायदिनो जोङो बिनि उनाव जोङो मोनसे बड'फा एफसिनि थाखाय गासै गेलेगिरिफोरखौ साबसिन गेलेगिरिफोरखौ जों आरो मोनसे लेभेलसिमाव सायख'नानै बिथांमोनखौ सेकेन्ड बेचनि थाखाय बड'फा एफसियाव जों सेलेक्ट खालायो अमर सिं ब्रह्म होननाय सासे बिथाङा गुदियाव बिथाङा फोरोंगिरिमोन बिनि उनाव बिथाङा बिअ जादों बिनि उनाव बिथाङा राजखान्थि हान्जा बिपिएफनि सासे सोद्रोमामोन आरो बिनि उनाव बिथाङा रिटायार जानानै दिनै गावखौनो सासे बबे जायगानिफ्राय खिलिखो गोसोआव बिथांनियाव जों मिथिया मानोना बिथाङा मोनफ्रोमबो सोमावसारनायाव जेबो बिहोमा गैया आरो बर' माहारिनि सोमावसारनायाव बेसेबांबा जे जोंहा मुंख्लं जालांबाय सुजित नार्जारिनिफ्राय जागायनानै बांबुर गोरा जागायनानै आरो गुबुन गुबुन दिनैहाय एनडिबि बिएलटि एबसुनि सोमावसारनायनि उनाव जोङो थामथि गोरोबथा बर'फोरनि जे मोनसे जाफुंसारनायाव बिथांहा जेबो बिहोमा गैया आरो बिथाङा दिनै बर'नि बेबादि गेदेरथार माखासे जाफुंसारनायनि जारिमिनारिनि जे मोनसे खोन्दोखौ लानानै बिथाङा बेफोरबायदि बाथ्रा बुंनायनि जेबो जौगाथाय गैया आरो बेखायनो दिनै जों सानो जे बिथाङा बेबायदि माखासे माहारिनि दलिल बा जातीयता बा जोंनि राजखान्थियारि मोनथायनि जे दलिल मोनफा मोनफा बेखौ लानानै बिथाङा बेबादि बाथ्रा बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो बिथाङा बेबायदि मुंख्लं आरो बेबायदि आन्दलनकारिफोरखौ मान सन्मान हानि खालामनायनि जेबो मोनथाय गैया आरो दिनै बिथाङा जिबायदि सासे रिटायार्ड सुबुं हिसाबै बिथाङा एसे मेन्टेलि माने डिसअर्डार जाबाय नामा जों बेखौ सानो मानोना बिथाङा बैसोबो थांबाय आरो बेखायनो बिथाङा जानला मोनला बाथ्रा बुंनानै दिनै माने बर' माहारिनि माखासे राजनिति दिगखौ बिथाङा गुलाय गुजाय खालामनायनि नोजोरजों बेबायदि बाथ्राखौ बुंदों होननानै जों सानो मानोना बिथाङा
गावजों सोर दं सोर गैया बेजों जेबो थिखना गैया आरो बिथाङा बेक्तिगत भाबे जिबादि हारियाव मा कन्ट्रिबिउसन जों जेबो मिथिया जोंबो बिथांनि मोनसे समाव छात्रमोन नाथाय बिथाङा हारिनि गेजेराव बेबायदि माबा मोनसे बिहोमा दं जों खोनाफेराखै आरो बेखायनो बिथाङा हारिनि बेबायदि गुलाय गुजाय खैसार खालामनायनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो बिनि हेंथायै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो अराय जेखि जाया राहा लानांगौ जों लालांबाय थागोन। दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय इन्डियानि दिनै क्रिकेट जे 2020नि वर्ल्ड काप जालांबाय बेवहाय इन्डियाया जे देरहासार जाबाय आइजो टीमनिफ्राय जों बेखौ गोसो गुवारै बरायो आरो मिजिंथियो जे बिथांमोना अराय इन्डियानि उइमेन एम्पावारमेन्टनि उइमेन बा आइजो माहारिनि जौगानायनि थुलुंगानि नेरसोन हिसाबै बिथांमोना बे देरहासारनायजों गासै जोंनि हिन्जावसा गेलेगिरि बिथांमोना थुलुंगानाय मोनगोन होननानै मिजिंथिदों मानोना गेलेनायनि देरहासारनायनि गासै गियान गासै बोलो गोसो बिथांमोनहा दिनै पृथिबिनि गेजेराव दिन्थिफुंबाय आरो बेखौ नोजोर बोनानै जोंबो मिजिंथियो जोंनि बर' हिन्जावसाफ्राबो फुटबल काबादि गुबुन गुबुन क्रिकेट गेलेनायाव जाहाथे बिथांमोनाबो बे थुलुंगानायखौ लागोन होननानै जों मिजिंथिबाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादा अराय बिथांमोननिसिम जोङो जोंनि मान आरो जोंनि हामलायथिखौ जोङो बावहरनानै बिथांमोननि देरहासारनायखौ गोसो गुवारै जों बरायबाय। जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा मिथिगौ बेवहाय मोनब्रै एनडिएफबि आफाद आरो लोगोसे इउबिपिअ जोंनि जाना थांनाय जि बिटिआर गोरोबथा 2020नि जे 27 जानुवारियाव जालांबाय आरो बेवहाय दिनैनि दिनाव जाय हाग्रामा महिलारि बिथांमोना सरकाराव दैदेनदों आरो बिथांमोनजोंनो एकर्ड खालामनानै फैनाय बारग' जोंहा एनडिएफबि बिथांमोनहाबो राजखान्थियाव बाहागो लानायजों दिनै थांनाय बोसोरबायावबो प्रमद बर' बिथांनि सरकारा जालांबाय आरो दा गोदानै जिहेतु बिथांमोना राजखान्थियारि आफाद हिसाबै गोदान सरकार सालायबाय आरो बेजों बिथांमोना दिनै जिबादि बिटिआर गोरोबथाखौ लानानै मावफुंनाय मावफुङैखौ लानानै बिथांमोना दिनै राजखान्थियारि बुब्लियाव एरायनो नाजानायनि मोनसे थासारिखौ जों नुदों नाथाय बेवहाय जों नुयो जे बर'नि बे थामथि गोरोबथायाव दिनै बिटिआरखौ लानानै आरो बर'लेण्ड हालामनि थाखाय आरो बर' माहारिनि थाखाय बेवहाय बयबो नोजोर लाखिनांगौ आरो दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा गाव जेखि बुङा मानो बिथाङा सिफ थानाय समावनो बे गोरोबथाया जादोंमोन आरो बिथाङा बे गोरोबथानि सासे उइटनेस आरो बेजों दिनै राजखान्थियारि खैसाराव बिथाङा गुबुन गुबुन मुलाम्फाखौ साननानै बे गोरोबथाखौ एरायनो सानोबा जोंनि बर' माहारिनि थाखाय बे गिदिरथार मोनसे अलखदनि थासारि फैगोन आरो बेखायनो जोङो मिजिंथियो जे दिनैनि समाव राजखान्थि खालामनायनि मुङै जाहाथे राजखान्थि बुब्लियाव बे बिटिआर गोरोबथाखौ नासयनो नाङा मानोना बिथांमोनहाबो दिनै बेवहाय जुदि मोनसे गोदान थासारियाव राजखान्थि परिबेस मोनदों होनोब्ला दिनै जों बिटिआर गोरोबथानि बोसोरबा मोनसे सरकार थांबाय प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव आरो दा गोदानै जि मोनसे परिबेसाव बिथांमोना सरकार सालायदों बेबायदि मोनसे बुब्लियाव जाफुंसारनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो भारत सरकारखौ नारसिनलांगोन आसाम सरकारखौ नारसिनलांगोन आरो बेबायदिनो जोंनि एकर्डखौ 100% मावफुंहोनांगौनि थाखाय जोंनि गुबुन गुबुन सम आरो थासारिखौ लानानै जोङो नारसिननायखौ आखायाव लालांगोन आरो बेजों दिनै जों मिजिंथियो राजखान्थियाव थानाय गासिबो बर'नि दैदेनगिरि बिथांमोना बेवहाय गेबेङै नोजोर बोनांगोन। अपसन इउपिपिएल आरो बेनिखायनो दिनै इउपिपिएल सरकाराव गैयिनि थाखाय अपसन दायो मा खालामो सोमावसारगोन दिनै बिथांमोनहा गुबुन गुबुन राजखान्थियारि खैसार खालामनो थाखाय रायजोनि सिगाङाव बायदि बाथ्रा बुंनो नाजागोन नाथाय गुबै बाथ्राया बे जे नोंगौ एबसुआ एकर्डनि सागानगिरि मोनसे आफाद आरो बेवहाय गुबै दायित्व गुबै बिबान हिसाबै दिनै इमप्लिमेन्ट खालामनांगौनि थाखाय भारत सरकारजों सावरायनाय समनिफ्रायनो जोङो बिथांमोनखौ समायसीमा होनानै आन्दलन खालामगोन सोमावसारगोन बेफोर बाथ्राखौ जों जुलाइ दाननिफ्रायनो फोसावबोखानाय आरो बियो बे नङा जे दिनै बिपिएफ सरकार जानायखाय जों आन्दलन खालामदों बेजों खुनु दिन लिंक गैया बेवहाय बड'लेण्ड सरकारा जि दानांगौ सोर दागोन दाया दाबाय थागोन नाथाय बेखौ मावफुंनायाव भारत सरकारा गुबै आखाइ दं मानोना संबिधान संशोधन जानांगौनि थाखाय पार्लामेन्टआव 125 एमेन्डमेन्ट जानांगौनि दाबियावसो जोङो बे आन्दलनखौ खालामदों आरो बेयो बिपिएफ बिरुदिबो नङा आरो बे बड'लेण्ड बिरुदिबो नङा आरो बेवहाय दिनै जोङो बर' माहारिनि इयुनखौ नोजोर बोनानै गावनि दिथाखौ दिदोम खालामनो थाखाय बे जोंनि मोनसे नोजोरनि आरो बिटिआर एकर्डखौ मावफुंनायनि थाखायसो सोमावसारदों। बेराफारसे जिथु थागिबि हारिबो दं आसामाव दा बिथांमोना मोनफ्रोम हारिनो जिथु मिथि होनाय बेखौ लानानै सोमावसारनो थांगासिनो दं बेयाव आबसुनिफ्राय माबायदि बिफाव लागोन जोङो बे जि आसामाव मोनद' हारिनि जे एसटि इस्युखौ लानानै जों आसामनि गासै ट्राइबेल हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादा क'र्डिनेशन कमिटि अफ ट्राइबेल अर्गेनाइजेसनजों सिसिट'आजों जयै लोगो नांनानै जायखिजाया आसामाव जोङो ट्राइबेल हिसाबै गसंथानानै एबा जोंनि थाखानाय इन्डिजिनियास ट्राइबेलफोरनि हेंथायै गोदानै ट्राइबेल जानायनि
जे मोनसे सम्भाबनाखौ लानानै दिनै जायफोर सोमावसारनायनि हाबाफारि लादों बेवहाय जों मैखोमै बाहागो लागोन। बेजों लोगोसे जोङो सिगांनि जोंनि थांखि बायदियै जि दिनै गोदानै एसटि खालामनो थाङोबा थाखानाय 14टा जे जोङो बाहाय आसामाव ट्राइबेल हान्जा दङ बेयाव कमिउनिटि हिसाबै जोङो गोबां खहा जागोन होननानै जों नुहुरदों आरो बेखायनो जोङो जथायै बर'नि जोङो मोनसे माहारियारि आफाद हिसाबै जोङो ट्राइबेलनि गुबुन गुबुन दिनै 13टा आफादजों लोगो नांनानै दिनैहाय सिसिट'वानि नाजानायजों सिसिट'वानि दैदेननायाव जोङो मैखोमै हेंथा खालामनायाव बाहागो लागोन।